जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदों आरो जोंनि दानि आथिखालनि गभर्नमेन्टआबो सानदों बै जायगाखौ जोङो बोरैहाय मोजां मोनसे माने जौगासार खालामनो हायो। बिनि थाखाय दिनै बेयावहाय जोङो बेफोरबायदि माखासे कम्पानिफोरखौ दिनै गायसननानै जोंनि बर'फोरनि रांखान्थि बेबस्था समाजखान्थि बेबस्था जोंनि न'खर खुंनाय बेबस्था बे जिनिसखौ दिनै जोङो जौगाहोनो थाखाय सिन्था धारना खालामदों। गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि। जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय जिनिसबो गैया आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। पर्बतजरानि थार्मेल पावार प्रजेक्ट आदानि कम्पानिखौ लानानै हानि जा दावराव दावसि जागासिनो दङ। लोगोसे बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि सायाव रामफलबिल दखरा एबसुआ प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब आरो मालतिरानि नार्जारि बिथांमोननि मुसुखा सावनानै सोंखारिनाय आरो खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। लोगोसे बिथांमोना आदानि कम्पानिखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दिनैहाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौहाय मोनसे दालालि होननानै जे बाथ्रा जे बांसावबाय थादों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे दालालि होननानै बिथांमोना दिनै जोंखौ रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जे मोनसे मुं सुबाय थादों। दा बे मुं सुनायखौ लानानैहाय जे जोङो दिनै दुखु मोनदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारि आफादनि मोनसे गोथार आफाद। दा बेबायदि माहारि आफादनि सासे दैदेनगिरिखौ दालालि होननायनि थाखाय जे बिथांमोनहा बेयाव खुनु मोनबो सासेबो अधिकार गैया। दा बिथांमोनहा दिनै जोंखौ बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे मोनसे गोथार आफादखौ जे बिथांमोनहा मुं सुनो हानाय बिथांमोनहा खुनु मोनसे राइट्स गैया। गोबां मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा जोनोम जादों बे जायगायावनो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्डनि सोमावसारनायखौ बे जायगानिफ्राय जागायजेनदों होननानै बुंदों। दा जोंबो बुजिदों बे जायगानिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारनायखौ जागायजेनदों हिसाबै बै जायगाखौ दिनै जौगासार खालामनायनि थाखाय जौगाखां खालामनायनि थाखाय बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदों आरो जोंनि दानि आथिखालनि गभर्नमेन्टआबो सानदों बै जायगाखौ जोङो बोरैहाय मोजां मोनसे माने जौगासार खालामनो हायो। बिनि थाखाय दिनै बेयावहाय जोङो बेफोरबायदि माखासे कम्पानिफोरखौ दिनै गायसननानै जोंनि बर'फोरनि रांखान्थि बेबस्था समाजखान्थि बेबस्था जोंनि न'खर खुंनाय बेबस्था बे जिनिसखौ दिनै जोङो जौगाहोनो थाखाय सिन्था धारना खालामदों। थ' बिथांमोना मा बुंखो नोंथांमोना खोनानो मोनबाय। लोगोसे बिथांमोननि सायाव आदानि कम्पानिखौ लानानै जा दावराव दावसि जागासिनो दङ। पर्बतजरानि सानैसो मानसिफ्रा बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थ' बिथांमोनाबो मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। मिडियायाव नुगासिनो दङ जोङो एबसुनि आफादगिरि बा सोरबाया जोंखौ बायदिसिना सोरबा कंग्रेसनि सोरबा बिपिएफनि सोरबा बायदिसिना आफादनि मानसिफ्रा जोंनाव लोब्बा दं होननानै बिराद ससियेल मिडियायाव सावरायगासिनो। गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि। जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय जिनिसबो गैया आरो दिनै एबसुआ मा जादों मा जायाखै खबरखौनो लाखायाखै। दा बिथांमोना ससियेल मिडियायाव होस्लायस्लाय होयियानो साबसिन आरोखि बेफोरबायदि माबाखौ फांफुं माबाखौ निउसफोरखौ। दा बावैसो जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं जे जोंनि गामियाव माखासे आलासि फैदों। बे आलासि फैनाय बिथांमोननि जे मुसुखा बेखौ मुसुखाखौ सावगासिनो दङ। नाथाय बे बिथांमोना दे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय जे जोंखौ मा अबस्थायाव दं माब्रै थासारियाव दं बेखौ लानानै जोंनि माखासे माबाखौ उसुबिदाखौ नायथिंनोसो फैदों। दा बिथांमोना जोंनि उसुबिदाखौ नायथिंनायाबो मानिबा दायनिगिरि जाबाय नामा बिथांमोना। नाथाय बिथांमोननि मुसुखाखौ सावनायाथ' माबा समाजनि माखासे बिराद गिदिर बेरेखा जायो। दा एबसुनि माखासे बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनाया खिन्थु समाजनि माखासे बिराद गिदिर गोरोन्थि होननानै जोङो गामिनि रायजो राजानि